थांनाय समफ्राव नोंगौ जिहेथु 5 बोसोराव जे प्रमद बर' दैदेननाय बिथांनि UPPL सासनाव बिथांमोनहा खुंथाइ गोहोआव थानायाव खामायखौ मावदों। जिहेथु रायजो राजाखौ गोबां लब देखायदों, दाउ फिसिनाय, अमा फिसिनाय, हांसो फिसिनाय बायदि आसनिल' खालामदों, फुटबल गेलेनाय। हायाव बाराव अख्राङाव गोमसारबाय गोमसारबाय गोमसारबाय। BPFनि देंखो रिंखांबाय। BPFनि देंखो रिंखांबाय। BTCनि गोथार बिखायाव नांगोलखौ बयबो बजबना लाबाय, नांगोलखौ गोरबोजों अनसायना लाबाय। खौसेथि गोहोजों BPFआ खुंथाइ खुंबाय। हायाव बाराव अख्राङाव। मानगोनां निउस मिडियानि दैदेनगिरि नोंथांमोन, मिडिया नोंथांमोन, दिनै जोंनि सराइबिल ब्लक BPF दोलोनि सिङाव थानाय 1 नं गसाइगाव LACनि सिङाव रायमना प्राइमारि, बे रायमना प्राइमारियाव 115 सुबुंफ्रा जोंनाव BPFआव जयेन जादों। बिथांमोना गासैबो UPPL, कंग्रेसनि सानैसो दं। गासैबो जोंनि BPF दोलोआव गोसो मोदोम जिउ होनानै जयेन जाफैदों। बिथांमोनखौ जोङो मोजाङैनो मोजां प्राइमारिनि दैदेनगिरिखौ लानानै जों बरायनो हाबाय। आरो बिथांमोनहा खुनु जयेन जानानै जे बिथांमोना थाइसे थाइनैनि बिदि सिमांजों जयेन जाफैयाखै। बिथांमोना हार्ट एन्ड सल जे BPF दोलोखौ देरहासारनायाव मदद खालामनो होननानै बिथांमोना जयेन जाफैबाय। फैगौ बिधान सभानि थाखाय जोंथ' आरो इसिबां जाहामेलाखौ नुहुरा, जिहेथु जोङो देरहाखानाय। जोंहा मोनब्रै बाव समस्ति दं BTC हिसाबै। दा बाव गासैबो जोंनि समस्तिफ्रा गावस्रा गावस्रि जानायलाय, थेवबो जोंनि सराइबिल जुमदुवारानो मेजर। 1 नं गसाइगाव LAC हिसाबै बाव सबाराम बसुमतारी सारा आरो हाग्रामा सार दैदेननाय BPF राजखान्थि हान्जाया जे जोंनि दिसपुर सल' जात्रा बाव जोङो मोजां भाबैनो जोङो देरहानानै जोङो मदद हैनो हागोन। थांनाय समफ्राव नोंगौ जिहेथु 5 बोसोराव जे प्रमद बर' दैदेननाय बिथांनि UPPL सासनाव बिथांमोनहा खुंथाइ गोहोआव थानायाव खामायखौ मावदों। जिहेथु रायजो राजाखौ गोबां लब देखायदों, दाउ फिसिनाय, अमा फिसिनाय, हांसो फिसिनाय बायदि आसनिल' खालामदों, फुटबल गेलेनाय। नाथाय बिथांमोना लामा दंग' आरो रायजो राजानि माखासे मावनाय बा जोंनि समाजनि खामानि मावनायखौ जोङो बिथांमोन नुनो मोनाखै। आरो बिथांमोना जायनि थाखाय दिनै साक्सेस खालामनो हायाखै आरो बिथांमोना बाव खुनु देरहानायनि खुनु परिबेस गैया। थांनाय BTCआव जोङो रायमना हिसाबै जे आगोलनि थुलुनायाव एसे मोजांसिन आरो ओइबार माने जोङो 80% BPFआ जों भट मोनगोन। जोङो NDA हिसाबै जोङो सक्तिसालि, जिहेथु BJPनि बिसिबां बिथांमोननि जेसेबां वार्कारफोर दं, बिथांमोनहाबो जोंजों लोगो नांबाय आरो जोंहा दंखायोखा दाथियै BPFनि रायजो राजाफ्रा। दा बे हिसाबै जोङो सराइबिल समस्तियाव माने जेसेबां LAC गोलैया, जोंना दतमा LAC दं, गसाइगाव LAC, बावखुंग्रि मोनसे प्राइमारि, दा बाव जों गासैखौबो देरहाजोबगोन।